खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 सेप्तेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानिखौ लानानैनो सोरजोंबा जगाजग खालामनांगोन, मोनसे जायगायावनो जिरायथेरनो मोनै जागोन। बृष राशि। नाजानायनि गोथार फिथाइखौ मोननो हागौ, नखराव बयनिबो रंजानाया फैगोन। मिथुन राशि। सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जानो हागौ, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांगोन। कर्क राशि। माबा मोनसे हास्थायना थानायखौ मोना जागोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। सिंह राशि। गुन गोनां सोलोंथाइ लानो हागोन, गुबुनखौ मान होनो रोंगोन। कन्या राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। तुला राशि। साननायफोरा जाफुंनो हागौ, सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। देहायाव सानाय सुनाय बेरामा सोमजिगोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। गोबाव समनि थांखियाव जाफुंसार जानो हागौ, गोजौ फारसे जौगालांनो हागोन। मकर राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। कुम्भ राशि। माबा मोनसे हाबा मावनो लानायाव हेंथा फैनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। थांखांनाय बाथ्राफोरखौ सानना गोसोआ लोरबां जागोन, गोसोआव उनदाहा खालामबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामोनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।